फिन आरोबाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा हमदों। $1.5 कोटी रांनिबो बांसिन फेग्रा मुवा हमनो हादों। गसाइगाव महकुमा पुलिस आरो श्रीरामपुर पुलिसा गोबां बिबांनि फेग्रा मुवा हमनो हादों। नंगौ, आथिखालाव रायजोआव गोबां फेग्रा मुवा एबा ड्राग्सनि फालांगि खालामखोमानाया बारानिफ्राय बारा जालांनो हमगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनै फुङाव श्रीरामपुराव $1.5 कोटी रांनि बांसिन ड्राग्स हमनो हादों गसाइगाव महकुमा पुलिस आरो श्रीरामपुर पुलिसा। गंसे बोलेरो गारियाव गोबां बिबांनि ब्राउन सुगार फेग्रा मुवा एबा ड्राग्सखौ सिखावै साप्लाइ खालामनो थाखाय जगायबाय थादोंमोन। जगायनाय खौरांखौ मिथिनाय लोगो लोगो श्रीरामपुर पुलिस आरो गसाइगाव महकुमा पुलिसा ड्राग्सनि गाहाय जगायग्रा अमित कुमारजों लोगोसे NL 07CC4268 नम्बरनि गंसे बोलेरो गारिखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि हमजानाय अमित कुमारनि न'खौ बिहाराव होनना मिथिनो मोननाय जादों आरो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंनि समाव पुलिसा गुवाहाटीनिफ्राय बिहार फारसे थांबाय थानाय समाव श्रीरामपुराव मोनसे अपारेशन खालामदोंमोन। बे जब्द खालामनायावनो $1.5 कोटी रांनिबो बांसिन फेग्रा मुवा एबा ड्राग्स हमनो हादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जब्द खालामनाय ब्राउन सुगारनि बिबाङा 1 किल'ग्रामसो जागौमोन आरो बेनि बेसेना $1.5 कोटी रांनिबो बांसिन जागोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। फिन आरोबाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा हमदों। $1.5 कोटी रांनिबो बांसिन फेग्रा मुवा हमनो हादों। गसाइगाव महकुमा पुलिस आरो श्रीरामपुर पुलिसा गोबां बिबांनि फेग्रा मुवा हमनो हादों। नंगौ, आथिखालाव रायजोआव गोबां फेग्रा मुवा एबा ड्राग्सनि फालांगि खालामखोमानाया बारानिफ्राय बारा जालांनो हमगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनै फुङाव श्रीरामपुराव $1.5 कोटी रांनि बांसिन ड्राग्स हमनो हादों गसाइगाव महकुमा पुलिस आरो श्रीरामपुर पुलिसा। गंसे बोलेरो गारियाव गोबां बिबांनि ब्राउन सुगार फेग्रा मुवा एबा ड्राग्सखौ सिखावै साप्लाइ खालामनो थाखाय जगायबाय थादोंमोन। जगायनाय खौरांखौ मिथिनाय लोगो लोगो श्रीरामपुर पुलिस आरो गसाइगाव महकुमा पुलिसा ड्राग्सनि गाहाय जगायग्रा अमित कुमारजों लोगोसे NL 07CC4268 नम्बरनि गंसे बोलेरो गारिखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि हमजानाय अमित कुमारनि न'खौ बिहाराव होनना मिथिनो मोननाय जादों आरो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंनि समाव पुलिसा गुवाहाटीनिफ्राय बिहार फारसे थांबाय थानाय समाव श्रीरामपुराव मोनसे अपारेशन खालामदोंमोन। बे जब्द खालामनायावनो $1.5 कोटी रांनिबो बांसिन फेग्रा मुवा एबा ड्राग्स हमनो हादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जब्द खालामनाय ब्राउन सुगारनि बिबाङा 1 किल'ग्रामसो जागौमोन आरो बेनि बेसेना $1.5 कोटी रांनिबो बांसिन जागोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।